दुखु गोनां बाथ्राया बिसोदि माने दिनैहाय बिथांमोना जयै खामानि मावनानै अखन दैमारिया आंनि हिन्जावखौ गाज्रि लामाजों लांदों, गाज्रि लामायाव दैबाय लांदों। दिनैहाय बिथांमोना इउपिपिएल हानजायाव खामानि मावनानै दिनै गाज्रि लामाजों जे लांदों, गाज्रि फन रायलायदों, रायलायनायजों लोगोसे आथोनबो गेलेदों। बेनिफ्राय फन खालामै माने गारि होगोन, मटर होगोन, बाइक स्कुटि होगोन, बायदिसिना फैसा न' बां लुना होगोन होननानै बिथाङा लब देखायनानै आंनि हिन्जावखौ पार्टियाव दैबायबाय थादों। देबेन बसुमतारीनि बिसि गितानजलि बसुमतारीखौ इउपिपिएलनि आफादगिरि अकन दैमारिया गाज्रि सोदोब बाहायनानै लानानै खारबाय आरो आथोनबो गेलेदों। नंगौ, हौवाया दुखुजों फोरमायदों इउपिपिएलनि सासे आफादगिरिया बेफोरबायदि आंनि हिन्जावखौ बोरै गाज्रि माबा खालामनो मोनखो दुखुजों फोरमायदों। नोंथांमोना नायनानै ला, सोरबा हिन्जाव लांखारना खारनाय, सोरबा आथोन गेलेनाय, खालि इउपिपिएलनि नेहाथारि इउपिपिएलनि माबाफोरानो, इउपिपिएल हानजानि मानसिफोरानो। बैफोरबायदि आं बुंनाय बाथ्रा नङा, बियो कमेन्टनि गेजेरजों नुनो मोन्दों। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलां, बे जाथाया अबाव जाखो, बोरै लांखारना खारनो मोनखो, आरो बै देबेन बसुमतारीनि हिन्जाव लांखार जानायनि हिन्जावा माने बिबो इउपिपिएलावनो माबाखौ जयै खामानि मावनायनो। बांद्राय बुखियालासिनो आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै, नोंथांमोना नायनानै ला। दा गाज्रि मोनो नाङा दै, सोरबा इउपिपिएल सोरबा बिपिएफनि माबाबाबो बेफोरबायदि सोरबा गाज्रि खामानि मावनायबाबो सोरबा माबाबाबो आंनिखौ सोरबा इउपिपिएल बा बिपिएफनि लोगो जानानै भिडिअखौ बानायनाय जायाखै। आंना गासिबो जायो, इउपिपिएलाबो जोंनिनो बा बिपिएफआबो जोंनिनो। मोनसे जोंहा बिटिसिआव सरकार दाना थाबानो मोजां आरोना, रावखौबो हिंसा हिंसि खालामलायलाया आङो। दा नोंथांमोना नायग्रोनानै लादो बबेयाव जानाय जाथाया, मा जानाय जाथाया, ओमफ्राय कमेन्ट खालामना बुङो दे लोगोफोर। स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों दिनै फोरमायहरलायदो लोगोफोर। स' थेंक इउ स' माच। क'क्राझार, उदालगुरि, चिरां, बाक्सा, तामुलपुर नोंथांमोननि सेराव गोजोननाय थाबाय। ओरैबायदि मोजां कमेन्ट हरो नोंथांमोना, गोसोफोरा बायस्रा लांलायो आरोना नोंथांमोननि कमेन्टखौ नायोब्ला। माने ओरैबायदि मोजां मोनो, बरफ गलिनाय बायदि मोनलायो आरोना कमेन्टफोरखौ नायोब्ला। माने आं सानदोंमोन खाथि खालानि भिडिअ नायो खोमा होननानै, गोजाननिबो नायो आरोना। क'क्राझाराबोथ' जोंनिफ्राय गोजानानो जायो, नंगौना नङा? ओमफ्राय बेफोरबायदिनिबो फ्राय गोबां भिडिअ नायो। बहाबा बबेबा मोनसेबा थमा बेफोरबायदिनिफ्राय कमेन्ट फैदों, माजबाटनिफ्राय कमेन्ट फैदों, उदालगुरिफोरनिफ्राय कमेन्ट फैदों। थ' थेंक इउ नोंथांमोननि सेराव बेफोरखौनो सापर्ट खालामबाय थाब्लानो जाबाय। दा नायग्रोनानै लादो लोगोफोर, भिडिअखौ जों जागायनोसै, ओमफ्राय कमेन्ट खालामनो दाबावसै लोगोफोर। दे नायग्रोनानै ला। खुलुमबाय, आंनि मुङा देबेन बसुमतारी, गामिया बामोनखाल, पस्ट अफिस रुप'हि, डिस्ट्रिक्ट बाक्सा। आंनि हिन्जाव गितानजलि नार्जारी आरो अखन दैमारिनि सायाव माने अखन दैमारिया इउपिपिएलनि इउथ गांखंनि आफादगिरि होननानै आं मिथिना मोन्दों। आरो गितानजलि नार्जारीया सालबारि वुमेन सेलनि ब्लकनि भाइस प्रेसिडेन्टआव माने आइजो गांखंआव बिथांमोनहा खामानि मावगासिनो दं इउपिपिएलनि जानानै। दुखु गोनां बाथ्राया बिसोदि माने दिनैहाय बिथांमोना जयै खामानि मावनानै अखन दैमारिया आंनि हिन्जावखौ गाज्रि लामाजों लांदों, गाज्रि लामायाव दैबाय लांदों। दिनैहाय बिथांमोना इउपिपिएल हानजायाव खामानि मावनानै दिनै गाज्रि लामाजों जे लांदों बे अखन दैमारिया, आं बिखौ गोसोजों ओरैबायदि दुखु फोरमायनो नागिरदों आङो। माने ओरैबायदि दुखु मोनदों आंनि गोसोआव, माने बिथाङा आंनि हिन्जावखौ गाज्रि लामाजों गाज्रि आखुआव लांबाय। दिनैहाय गाज्रि फन रायलायदों, रायलायनायजों लोगोसे आथोनबो गेलेदों। बेनिफ्राय फन खालामै माने गारि होगोन, मटर होगोन, बाइक स्कुटि होगोन, बायदिसिना फैसा न' बां लुना होगोन होननानै बिथाङा लब देखायनानै आंनि हिन्जावखौ पार्टियाव दैबायबाय थादों। अखन दैमारिया आंनि हिन्जावखौ पार्टियाव लाफानानै खामानि मावनानै दिनैहाय गाज्रि लामाजों आगान सुरलांनानै दिनैहाय ओरैबायदि लामायाव लांदों, माने आंनि न'खरखौ सिलिंखार खालामदों, आंनि न'खराव सुख सान्ति गैयै खालामदों बिथाङा। दिनैहाय आं बाहेरायाव थाहैनायाव, आं दंमोन बेंगलराव दंहैयोमोन। बेंगलराव थाहैनायाव बिथाङा माने न'आव फैयै फुस्लाय लाङै बिथाङा
गाज्रि लामाजों लांदों आथोन गेलेनाय लामायाव बाहायदों बिनिखायनो आं बिथांखौ जाहाथे पार्टीनि लिडारफ्रा जे बिथांखौ पार्टीनिफ्राय एरख'यो आरो पार्टीयाव बिथांखौ जायगा होआ जायगा होबाय थायोब्लाथाय बिथाङा बेफोरबायदिनो खामानि मावबाय थागोन सोरबा हिनजावफोरखौबो बेफोरबायदि गाज्रि लामायाव लांबाय थागोन बिनिखायनो आङो मानगोनां प्रमद सारखौबो आङो खावलायो दिनैहाय गोथार मोनसे बे पार्टी दिनै UPPL हानजा हिसाबै खामानि मावबाय दङ दा थिग बेफोरबायदि गाज्रि मानसिखौ लाफानानै जुदि खामानि मावो होमबाथाय पार्टीया बदनाम मोनगोन बिनिखायनो आङो रायजोनि जानानै बुङो आं दिनै पार्टीजों लोब्बा गैया खुनु सोरजोंबा लोब्बा गैया दा दिनै आंनि हिनजावखौ गाज्रि बाहायनायनि थाखाय गाज्रि इउस बाहायदों आथोन गेलेनाय जिनाहारि खामानि मावदों अखन दैमारिया दिनैहाय आं हिनजावखौबो दाय होनानैथ' लाब गैया मानोना बिथाङानो बांसिन हौवानावनो दाय दङ दिनैहाय हौवाया बिखौ फुस्लायनानै गाज्रि लामायाव लांनाया अखन दैमारिनिनो खामानि आंहानि हिनजावा वुमेन विंसनि सालबारि ब्लकनि लेङाइ आफादगिरि हिसाबै खामानि मावबाय दङ जे बिथांखौबो एख्लायनांगौ जे पार्टीजों लोब्बा गैयै खालामनांगौ बिनिखायनो UPPLनि मावथि बिथांमोनखौ जे गुरै खावलायो जे बिथांमोनखौ पार्टीनिफ्राय एख्लायो सानैखौबो बेफोरबायदि बिनिख्रुइ गाज्रिसिन आरो खामानि मा दंबावो बिनिख्रुइ गाज्रिसिन भाइरेल जानाया गाज्रिसिननि आखुनि खुनु मानसिनि माबायाव गैलिया माने आंनाव मोननैसो तैथ' दंबावो जे अखन दैमारिया आंनि हिनजावखौ माने साउथ बिटा हस्पिटालाव मेडिकेलाव लांनायनि तैथ' दंबावो आंनाव जे बिथाङा लांनानै एहाय माने प्रेगनेन्सिनि वास खालामदों होननानै बुंदों एहाय आं मिथिना मोन्दों आरो बिथांमोना प्रेसक्रिपसनखौ बियोबा आंनो होआ दिनै लोमजामारदोंबा आं हमदोंमोन हिनजावखौ जे प्रेसक्रिपसनखौ बियोबा होआ इयो मा कारनाव होआ बिनि होयैनि ओंथियानो बिनोदि आं इयाव बुजिना लाबाय मा जे बेहाय प्रेगनेन्सि वास खालामदों होननानै आं बिथांमोनखौ हमनानै मोन्दों आरो आं साउथ बिटा डाक्टरजोंबो आं रायलायदोंमोन रायलायनायाव इनडाइरेक्टलि बिथाङा बुंदों आरो बिथाङा बुंहरदोंमोन बिथाङा बुंदों माने बिथाङा सिगनेचार होनायखायसो बिथाङा दायित्व लानायखायसो आं मावदों होननानै बिथाङाबो बुंदों डाक्टरा बेनिफ्राय अखन दैमारिया गावनो साइन होदों आंनो हौवा होननानै गितानजुलिनि आंनो हौवा होननानै गावनो साइन होनानै होदों होननानै आं मिथिना मोन्दों आंनि हिनजावा न'आव गैबावा न'निफ्राय खारदों आंखौबो खोन्थालाङाखै रायलायलाङाखैबो सोरांस्लाब मोनियावनो खारलांदों बियो दा न'खराव आंहा सान्थि गैया खुदियाखौबो लाना थांदों दा बेफोरबायदि अबस्था जादों बेनिफ्राय आङो अखन दैमारिखौ जे बिथांखौ आं हुमखि होयो जे बिथांखौ आं दा बावैनो पुलिस FIR होगोन आरो आंनाव रेकर्ड दङ बे रेकर्डखौ लानानै आङो FIR होगोन आरो नोंथांमोननो आङो बेयाव अडिअ रेकर्ड दं बे अडिअ रेकर्डखौबो खोनासंहोगोन बे निउसनि दारा